ভিডিও নবনাই প্লিজ ভিডিও নবনাই তুমি না মোর ব্লগত আহি থাকা दावबाय दं नानि गुवाहाटी लिलि हटेलाव नादों नोंहा अबाय दं माबायदि मोनदों मोजां मोनदों फाइनाली गाइस जों सफैबाय आरो ना ओमफ्राय आंबो दङ ओमफ्राय ओरैबो मेरला जों सफैजोब्बाय सफैनानैहाय जोङो ओरै फट' खालामगासिनो दङ मालाय मानसिफ्राबो ओमफ्राय जोंबो फट' खेबबाय ओमफ्राय नायलांदो आरो सिङावहाय जों हाबहैनोसै दा हाबहैसिगोन दा भिडिअनि गेजेरजों नोंसोरबो नायलांबाय थादो नैबेनो हाबदो आरो ना नै जों हाबसिगोन आरो ना लाबदो आंनि दायरि लाबदो आंनि दायरिया ना बेबो हाबग्रा जाबाय एसे ओमफ्राय नै हाबनानै गजब फुरा गुसु मोनफैलायखाबाय बेवहाय एसे फैदो नैबा जिरायनांगौ ना फैदो केमेरा हमदो हरनि फाइनालि लोगोफोर जोङो सिङाव हाबफैबाय आरो ना ओमफ्राय दा जोङो लिलि हटेलाव दङ ओमफ्राय दा जोङो फैबाय ओमफ्राय मा जायो प्रग्राम जागोन होनदों जानाय लोंनायबो दं होनदों दा गासिबो देखायजोबगोन भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना जोंनि भिडिअनि गेजेरजों इन्ट्रेस्ट लानो हागोन आरो नों मा होनो बुंनोनो हाला खुसि मोनदों दा जायनाखि वान स्टेप खालामनानैहाय फैनो हायाखै बिसोर बिराद लस आरोना आरो जायनाखि खालामनानैबो फैनो मोनाखै ना बिराद लस दा जोङो बिराद इन्ट्रेस्टजों जालांगोन आरो प्रग्रामखौ एटेन्ड खालामगोन दा आङो सेकेन्ड टाइम दिनै लिलि हटेलावहाय थांनाय 2018आवबो फैदोंमोन ओमफ्राय दिनै 2022 दा दिनैहाय ब्लग खालामबाय दा जोंनि गेजेराव दङ नैबे पद्मिनि पद्मिनियासो बुंदो मा बुंनांगौथाय आङो दा फार्स्ट टाइम लिलि हटेलाव फैनाय नालाय बिराद खुसि मोनदों आरो गोसोखौ प्रग्राम एटेन्ड खालामसिगोन मा मोनजायो ना एसे जाखावलांसै जोङो बिराद उदै खालि फैखादों जाबोखायाखै मोनजागोन होननानै दा नैबेजों हाबैसै फैद' एसे जायगा नायलायनोसै मा दङ ओमफ्राय बेवहाय बिराद मोजां जिनिसफोर दङ फाइनालि लोगोफोर जों हाबहैसिगोन ओरै मा दं नायसै मा दङ नायनो ओरैहाय बिराद मोजां भिडिअ शुट खालामसै जे नायलाय नै बिसोरो नै बा बिबाराबो नायलाय लाइट सेरसो लाइटनि बिबार माबायदि नुदों आल्ट्रा वाइट जाबावनांगौमोन आंना लिबाव फैबाय लिबावहाय नै आया माबा लाइटसो जोंगारबाय जोंना नै मा फैबायलै नै माबायदि रेसन डिस्ट्रिक्ट लाइन all of his people दे जों गासिबो जोब आरो ना माजोबगासिनो दङ थांगोन आरो ना थांगासिनो दं आरो नुहुमां itu logaya mau beri नुहुमाव तो दूर কথা ঘুমাবই নিদে মই জাস্ট ভিডিও বনাইছো পিছত আহিম আৰু जोंना नै डेप'जिट ओमफ्राय ओरैहाय टिकेट मा होनो जोङो मेडेल बायदिसिना रानबाय आरो ना बेखौ आइ कार्डखौ बानबासो जोङो हाबनो हायो ओमफ्राय आंबो फैखाबाय रेडि ओमफ्राय हाबहैनोसै सिङावहाय ओमफ्राय फैबाय आरो ना ओमफ्राय आं लाबाय आरो नैबेखौहाय
बेखौ लायोबासो हाबनो मोनो नुबायना बेवहाय मा दङ ब्रेन वर्कशप फर वान स्टेप फरवार्ड डेट 8 जुलाइ 2022 बेखौ आं गानसै दे गानहरलाय दे सोहरलाय गोदोनायाव आंनि गोदोनायाव सोहर हर गलत लगायदि जाबायना गानहोबाय आङो ओमफ्राय आं गानबाय आरोना हाबफैबाय आरोना बिदिनो Bé hỏi đi. Ê, camera không lên này, bao nhiêu tôi sẽ Rồi Camera kalau lên Juga video call kan nak? Aku tahu kan. फाइनालि जोंना प्रग्रामा ब्रेक जाथ'बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दा ब्रेक जानोसै मा होनो जानाय होबाय आरोना मा मा मोनजागोन नायसै 5 स्टारनि जानायनो बिसोर लाइन फैबायनो बिसोर बहाय लाइन फैजोब्बाय थान्दालाय मबाइला देखायदो ना दे देखायदो ना गासिबो जानो लाइनाव लाजोब्बाय आरोना Apa sih? Sekian foto lah udah kok. Dekai sama mama itu dah. Mana? Ekdom. Nah, kalau di sini masa di sana? Benar nih. Lah kawas nih. Nama kana? Gaw-gaw haynanay जा ला मा गोसो ओमफ्राय नै नैबेबो मा मा ओंखाम नै सापर ओमफ्राय नै बेबो माबायदि ओंखामथाय ओंखाम ना मा होनो बिरानि ओमफ्राय नै माबा पनिर बेदरा होनाय बेदर दा आंबो जानो लानोसै आरोना दा लोगो मोनसिगोन जाखांबाय उमिदा मा मोनजाखो सेस लाजोब्बायनो हा संगिता Pembicara जाखांबाय Aisyah Mama जाखो Biar mama kayak bicara. Jangan lemes lah Baik ni dia mama dah. Bema bila Kek dang kek. Kek. Sampai Oh. Pembicara menjaga Menjakai dah. Dah menjaga Dari jalan lain ada orang biar nak Dengan angka जाखांबाय ओमफ्राय मेरला दं दंजोबो ओमफ्राय गावबा गाव संनांगौ जानांगौ Plate lagi sila. Plate. Late night
बिसोरो जाजोब्बाय आरो ना मा मा मोनजादों मोनथिया माबाथाय मा माथाय हमिदा मा मा मोनसिगोन नों जाग्राया नै देखायलाय देखायना नुसैलाय मा बियो ओरै ला आरो ओरै अरलाय गोरोबफोरनिया लायाखै भिडिअ करसै भाई मुखखौ आंखौ मोजां लगे फाइनालि लोगोफोर जोब्बाय आरो ना ओमफ्राय ओंखारलांसिगोन हाय हेल' थांसिगोन आरो ना ओंखारबाय ओमफ्राय बहाय दङ नोंसोरथ' नुखाबाय ओमफ्राय दा फाइनालि जों जोब्बाय आरो प्रग्रामा ओमफ्राय थांफिनसिगोन माबायदि मोनखो जोबनानै प्रग्रामा मोजां मोनदों ओमफ्राय थांनो गोसो गैयामोन होमबाबो थांनांसिगोन आरो थांनो गोसो जायो